रायजाबायसो आं गुद्दा गुद्दि आरो बेखौ खुलुमबाय सोनाफोर आंनि मोनसे गोदान ब्लगआव नोंथांमोनखौ फिन खेबसे बरबावबाय सय माजे जे फगबारनाय महरा सोनाफोर दामुगै एनिफ्राय ब्लगखौ फरायजोबो साइडावनो जाबाय हारिमुनि इन्टारेस्टिं खालामनो सेन्टा खालामोन आङो एनिफ्राय रिकुवेस्ट खालामो सोरबाफोर गोदान मोननानै प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होला आं लाइक कमेन्ट शेयार खालामलांबानो जाबाय आरोना ओमफ्राय बिराद अलसिया आङो ओरैनो गादा गुसिसि थानानै बिथां सफैनायजों ब्लग्सखौ सुरु खालामफिनबाय आरोना एसे एनार्जि मोननाय बायदि मोननानैहाय बे गैजों जाबजों एकदम माने खामानिखौ एसे खम मोननानै गादा गुसिसि बिमा फिसा सिनेमा नायनानै थाबाय थादों आरोना जोङो सानसे मानियानो होनजासै फुङाव हालदैमोननिफ्राय फैनानै बे सानसे मानि आरोना थ' नायलांबाय थाबाय जाबाय नोंथांमोना आं दिनै ब्लग्सआव नोंथांमोनजों मा मा शेयार खालामलांनो हायो ओमफ्राय मोनानायनि सिगां बिथाङा सफैखाया फुरा गथा गथि मोनाबायमोन आरोना माइरङा लुंगा लुंगि सफैखाबाय सिन्था गैला बिथाङा मिलावहैबाय न'निबो बेसेबांसो जादों नोंलाय बिफा खुलिनायाखै 5 मन माइया बेखायनोथ' मानिबो जोंनिबो 5 मनसोनि जौखौ बिथाङा मिलावहैनानै खनसेनो लावदांगिखौ जावहोनानै लानानै फैबाय आरोना नै दसे सोनानै दोनसै आंहा ओमफ्राय लोगोसेनो सौफैबावबाय है मा सिथां सिथां नै रद' ना आरोना सुनानै लाबाय आङो ओमफ्राय नायदो नै गामिनिफ्राय फैनाय गाइखेरा एकदम आलदा कालार जाखायोना गोमोबो राय जाखायो आरोखि नै एकदम माखा आखाइ सुखानोसै नालाय माखाया फिसाफ्रा ओमफ्राय माखाखौ जाया दे सरनानैसो होलायलायनांगौ बोखांदों जानो नागिरा माखाखौ सरलायलायनांगौसो ओमफ्राय बान्दाया जोबखाबावबायसोमोन गोथि दंमोन आं साहा फुदुंबाय ओमफ्राय नै बिथाङा आरो ग्रेभिनि थाखाय सामब्राम एवगासिनो दं आरोना माने नाखौ ग्रेभि जागोन होननाय जादों माजों ग्रेभि बा नै टमेट'जों आयु ओमफ्राय बे खय थाखानि 10 थाखा फांनैजों गैया गैला आरोबाव फाबनांगोन दे फाबनांगोन हा मा खसम गैमारला 10 थाखा थाइबा आं सहायनो हाला आं जालाबो बे बुस्थुखौ आरोना हाब मोनसे दुनसेयाव थाइबानो सोर फाग्ला नोंनो बोखायनानैसो हरदोंलै नै जायगा दंबावथारोमोन हा आं नाया आं सोङाबो बेफोर बुस्थुखौ आं जायाबो आं सोङाबो आं दुन्दिया गैयालाबासिनो थागोन आं थेवबाबो 10 थाखानि बेखौ जाया बेफोरलाय माथो थगायदों ना मादों हमनोनो हालाय लांला आङो ना न'आव लांनानै दोंनै लाबोफिनदों बुजिना मोनला दासो फैनायावसो लाबोफादों जारलाहाय नै गाइखेर फुदुंग्राया थोलायलायला आरोना सेरसे बे माइरं जावनो फैनाय लावदांगियानो लानानै फैदोंमोननो बेबो जोंखौ नुबानो जबरदस्ति गाइखेर दंबाथाय लांदो रानि लांदो लय जा होननानै जबरदस्ति हरो लाबोग्राखायनो दे बिमा रोंलाय गथ'फोर रोंलाय नामा थ' आदारा बेफोरखौनो बानायना लागोनसै ओमफ्राय बाराखौ मा बुंनो आरोना अमा आथिङाबो जाजायाखै दाबो गावबो थांबायबा जानोथ' होनदों खिन्थु गेरेन्टि गैया आरोना बेखौ जागोन ना जाया मानसिखौ आङो ओमफ्राय नोंथांमोनखौ आं थगायनाय नङा अमा आथिंजों लोगोसे थानाय बे एसे मोदोम मेजेम दंमोन ना बेखौ आं सानसुआव एवजादों आरोना एवजानायबो नङामोन आङो खिन्थु सिबुं दंमोन ना रानथाब खुन्थाबा मोनायाव माखासे जानाय सिबुं जोङो आरो ओमफ्राय सानावहाय सिबुं गोजा जानो बानानै आङो बेखौनो ओरै गेजेर गेजेराव हालायलायनानै फिसा फिसा खालामनानै एवनानै जादों आरोना सिबुं आलु ओमफ्राय मा होनो बे अमा बेदरखौ आरोना ओमफ्राय थालिर दावखाजों आलु लाब्रा संजादोंमोन बेयो दंबावो थ' आथिं दंबावो ओमफ्राय मोननै मोनथाम दंबावो आरोना ओमफ्राय दाथ' नै नाखौ मोनायाव जों बिदि जाजोबनो हाखाया माने सानसुआव ओंखाम जानायनिफ्रायनो बेलासियाव जेबो जायालासिनो थाबाय नालाय उखैबायना ओमफ्राय पक'रा नुदोंबा लाबोफादोहाय अननानै ओमफ्राय गुदुं गुदुं पक'रा लाबोबाय सौफैगौमानि हनै दैदेनबोबाय मोनाबोबाय दानि बावैसो सालोंनानै मा ओंखाम जाबावनो हागोन दे आं थ' बे नायाबो जोबखाला मालामाल सनाफोर बे फैबाथाय आंहा मालामाल जायो आरोना ओमफ्राय सासे नानि आंखौ बुंबावलायदोंसो आरोना आदै फैनानै मादैखौ हानाय नुदों होननानै खामानि मावबाय थानायखाय ना सना ना हामाखै आङो बे फैनानै खावलायफ्रा जाखांसिनजोबदोंसो आंना एकदम आरामसे नै हारामाइफ्राबो गोजौ गोजौ जादों आरोना जानाया बारा जादों नालाय मावदोंबाबो जानायाबो अभार जादों ओमफ्राय जेबो एक्टिभिटिस खालामनाया जिर' आरोना दहाय मोनासि एसे साइकेल सालायहैदोंमोनबो जोङो बिमा फिसा आं भिडिअ लालायलायासै
6टा बारखाबायमोन नालाय खोमसि खोमसि जाखानोसैमोन गाइखेर गोदौबा जानो गिदां पियरनो ओमफ्राय ओरै आहाबो हालदै संख्रि लगायनानै साराया दुंबाय ओमफ्राय बिथाङाबो रेडि टमेट'आ खम जाबायदां ना बिफा हो गैलामोन ए बेखायनोथ' एवनानै लागोनसां जोब्बायानो खोनाफोर आंना ना एवथ'नाय हाबाफारि आरोना नैबे माथा खावनोल'सै ओमफ्राय नै बेखौ बिदिखौ गियोहाय आङो बेफ्रावलाबायनाय मोनथारो आरोना थेवब्लाबो माबानोसै लास्टाव स्रायाव होनबाथाय खारथारनोसै आङो लामाथिं बिदि एवबाय होनबाथाय आंहा माबाखाबाय आरो बेरलाबखाबाय आयौ आफा ओमफ्राय नै दानि खारहां बारहां बेरजालायनाय एवनाया बे एवनानै जा स्टिल नुबाय आरोना आङो बेखौ ओमफ्राय टारगेटआ आलादासो जाबाय ओंख्रियावनो होनायनिमोन प्रग्रामा खिन्थु फोमोननोसै आरोना नै बेसे बानलु सामब्राम गुफुर हाइजें एवनायखौ होनानै ओमफ्राय नैबे मामोनथाय मारगलि फोमोनसैसो खुनु खोथा गैला सामब्राम हाना हरबालाय बरिया जागौमोन आरोना ओंखामानो नुहैखाथारासै आङो ओमफ्राय बिदि मोदोमबाथाय ओंखाम उखैयो आरोना आंनाव देन्जार पावारसो आंना बान्दारा फोमोनथारनोसै आं र' एसे एवनानै आइया मिक्सार खालामगोन बेखौबो माथो राखावखाव आं बायदिखौसो खानानै लाबोखो बिजौ गैयामोन उसुं गोदाननिफ्राय नोरसिं खानानै लाबोबाय नै सोमनानै दोननोसै बरिया जाबाय नै मा होनो ना खि खाथो ना खि गैयामोन बिफा हो ना खि गैयामोन खि गैलायलायो ना मा होनो मा नामोन ना खि थाबासो एकदम साबसिन जागौमोन आरोना माथोमोनथाय बियो मेजेम ओमफ्राय मा होनोथाय बिदिखौ मोदोम बायदि बाद दे जेखियानो जादोला गोथाव मोनो आं बिदिखौ जाबाय एबार एसे थाव होनानै बेफोरखौ ग्रेभि खालामसै नै सामब्राम हाइजें आरो देनायखौ एवगोरनानै ओमफ्राय नोरसिंखौबो हरना होबायना बिथांजोआ ज्रावनो ओमफ्राय सिगाजोंनो टमेट'खौबो हरबाय दान्दिसे उनाव गुजुस्रावलायनाय ओमफ्राय बानलुआ गन्थ'आ मेमे मोनजोबलायलांबाय आंहा दै आख्लायगोन नै आख्लायजोबखागोन बेफोरखौ मोनसेबो गारा लाथा लुथाफोरखौ आङो दान्दिसे उनाव नैबायदि जारौ मारौ महर लाबाय आरोना ओमफ्राय जाबाय बियो एवनाया एबार नै बेखौ हरसां ग्रेभि बेल' नङा दैया हा टिभि नायदों लोगो नांगौ एसे एवनानै दै अर आख्लायला बायना हरबावनोसै र' दै हरबायानो आङो आरो एसे हरबावगोन बेनिफ्रायहाय मा होनो फिसालाखौबो दिनै ग्रेभियाव होनायखौ जादो दे बाबा होनदोंमोन आङो दा जागोन ना जाया गावसो मिन्थिसिगौ ओरैनोथ' फाजा जायो फाजा एवबाबो जाथाजारबखायनो बाबाय आङो सना र' फिसाजोआबो उन्दुनो ओंखारबायहाय जारलासो मारगुरि बेखौ हरनानै नाखौ हरनानै गोदौ होखाथारनोसै आं ओमफ्राय ओरै नाखौ आंबो मोनसेल' जागोनहाय नोंनो मोनसे लाफानोसै आं मिथिबाय औ नोङो दा जाम्बा जादो जायाबा बाबानो हरबानो जाबाय थाम लान्जायखौ हरनोसै आं आंहाबो लान्जायनिखौ मोनसे मोनजाबानो जाबाय दहायबो न'आव लांनानै जाहैदोंनो जाहैनायालाय न'आव मा ना लांनानै जाहैदों होनखोथाय जाबाय थाथोंसै गाबोननि गोदौबाय था दान्दिसे उनाव ओमफ्राय आं एसे स्रां स्रिं खालामनानै नायफैबावनोसै आयै थोल्लौ थोफ्फौ मावलिनाय गोदौगासिनो दङ नै जबहांबायानो होनजासै नायाबो थोल्लौ थोफ्फौ लोथौ फोथौ जाहांबाय आरोना मोदोमनायालाय मस्थ' मोदोमबाय आरो गोथाव सामब्राम गुफुरनि ग्रेभि एसेनो गुरै जाबाय जानायालाय एसे जबहोबावनोसै र' दान्दिसे उनाव जानायालाय जाबाय ओमफ्राय नैबे 10,000 दुन्दियाखौ हरनोसै आङो मोदोमनायालाय एसे मोदोमदों आरोना रायजाबायसो आं गुद्दा गुद्दि आरो बेखौ सोंबाय थानायनि बेलेगाव नायनानै नायाखै नों मोनसे दखानावल' सोंदों नामा हरफ्लांदों खोमा होनबाय बायनानै रायजागुलायलांबायसो आं गाबोन लांनानै आंखौ साखिनायखाय नायनो बिथाङा आरोना गाबोनथ' लांगोन आं नों सोंल' होननानै खम जारला
10 थाखानि दुन्दिया वाव दोंनै ना दोंनै शिलंनि जाहैबाय नालाय माथो होनबावनो एसे साखिनायसै ग्रेभिखौ घन जाबायथ' संख्रि एसे नायबावगौ गोथाव जाबाय मोनबाय आरो लोगोआव जेबो गैया ना दहायनो थालिर दावखा ओंख्रि एसे दङ ओमफ्राय माबाखौ ना मेजेम एवनायखौ एसे जाखानोसै आं बिथांजोंहाय बिनानावनोबो आथिं हैदोंमोन ना मोननै मालाय जाबायानो जानाय लोगो लोगो मोननाय लोगो लोगो मालाय फट' हरबायानो आरोना जोंनो मालाय बयल कफि एसे होलायनानै अमा आथिंजों आरोना बेयासो फार्स्ट डिभिसन आहाबो जाथारनांसिगोन आरोना बिदि दोनजाबाय थानाय नंला बाराबा मुसिलायलांसिगोनसो दसेनाफोर दिनैनि आंना ब्लगसा बेनोसैमोन ना ग्रेभि संनानै बिथाङाथ' बांसिन नाखौनो जाखायो नालाय बेखौनो जासिगोन ओमफ्राय अमाया बेबायदि थाबाय थानाय नङामोन दा न'नि फुथारनायखायसो बिदि थादों दासिमबो आथिं आंनाव थें थें दङ ओमफ्राय आंबो थाब फोजोबनानै साफा खालामसै आरोना थ' जायफोरा आंनि बेखिनि ब्लगखौनो फरायनायलांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय आङो लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच